सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बरायग्रोबाय आरो आसा खालामो बयबो मोजाङै दं जानांगौ। आंबो इसोरनि उनाव मोजाङैनो दं। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। आं दाखालि मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन स्वच्छ भारत मिशननि टयलेटखौ माबोरै एप्लाइ खालामो। बे भिडिअखौ नोंथांमोना गोबाङानो अनसायदों आरो बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव सोरबा सोरबा एप्लाइ खालामनो हादों जानांगौ आरो सोरबा सोरबा हायाखै जानांगौ। बे हायैफोरनि थाखाय आं उनावहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावगोन। बेवहाय मोजाङै क्लियारै बुजायनानै होगोन आं माबोरै एप्लाइ खालामो, मा खालामनांगौ, बेखौ गासैखौबो ए टु जेड डिटेल्स मोनसे भिडिअ लाना फैगोन आं। दिनैनि भिडिअआ आं दाखालि भिडिअ लाबोदोंमोन एप्लाइ खालामनाय, नाथाय बिनि सिगां आं मोनसे एप्लाइ खालामदोंमोन स्वच्छ भारत मिशननिनो टयलेटखौ। बियो दा बावैनो रां हाबसिगोन, एप्रुभ जाबाय। आं दा मेसेजखौबो देखायगोन। दा आं बे वेबसाइटआव थांनानै देखायग्रोनोसै मा जानानै दङ। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो अन खालामना होबा जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामबानो नोंथांमोना नटिफिकेसन थाङो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामलायबानो जाबाय। बिदिबा भिडिअखौ जागायजेननोसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं मबाइलनि बे क्रोम ब्राउजारखौ खुलिनानै लाबाय। ओमफ्राय नैबाव सार्च खालामनोसै स्वच्छ भारत मिशन नै SBM। आं बेखौ सार्च खालामनानै बेखौ होबाय। आं बेनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनानै होगोन। नोंथांमोना डिसक्रिप्सनाव थांनानै डाइरेक्ट बे लिंकआव फैनो हागोन बे साइटआव। ओमफ्राय नैबेनो नै स्वच्छ भारत मिशन, बेनो साइटआबो नै। बाव फैनायनि सिगां नैबेयाव थ्रि डटआव सेरनानै नैबेखौ डेस्कटप साइटखौ अन खालामना ला। डेस्कटप साइटखौ अन खालामबा बे कम्पिउटारनि बायदि फुरा गुवार नुयो स्क्रिनखौ, गासैबो ओंखारजोबो। ओमफ्राय बाव फैनानै आं सिगां बे साइटआव फैनानै देखायग्रोनोसै मा जानानै दङ। ओमफ्राय उनावहाय आं मेसेजखौबो देखायगोन। ओमफ्राय नैबाव सेरनोसै। ओमफ्राय फार्स्टआव फैबा नोंथांमोना मोनसे माबा खालामनांगौ, रेजिस्ट्रेसन खालामनांगौ आइडि। आं बेखौ आइडिखौ होनानै लगिन जानोसै। आइडि मानि बे मबाइल नाम्बारानोखा। बे मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन। रेजिस्टार खालामनाय समाव जे मबाइल नाम्बारखौ होदों नोंथाङा बेखौ होनानै लगिन जाग्रोनोसै आं। नै आं मबाइल नाम्बार होनानै अटिपि होनानै लगिन जाबाय। आंनि आइडिया बेनो नै। बाव गोजौआव नाम देखायबाय, ओमफ्राय बाव मबाइल नाम्बार, ओमफ्राय बाव जेन्डार दं, ओमफ्राय नैबाव एड्रेस दं आंनि। आं ब्लार खालामना होबाय प्राइभेसिनि थाखाय। ओमफ्राय नैबे थ्रि डटआव फैनोसै। नोंथांमोना गोदान बानायनोबा नैबे निउआव होबानानै गोदान बानायनो हागोन। आंना जेसेबां बानायो नैबे भिउ एप्लिकेसनाव सेभ जानानै थायो गासिबो। ओमफ्राय आं बाव सेरनोसै भिउ एप्लिकेसनाव। नै आंनि गासै बानायनाय माबाफोरा आं बेसे बानायबाय नै। ओमफ्राय आं माखासेखौ ब्लार खालामना होबाय, खोन्थाजायै माबाफोरखौ। नोंथांमोना नैबाव नायदो नै 12 अक्ट'बर माने 12/10/2023 12 अक्ट'बर 2023 आव आं मोनसे माबा खालामदोंमोन, माने एप्लाइ खालामदोंमोन बे टयलेटखौनो। 23आवनो एप्लाइ खालामदोंमोन आं नै। ओमफ्राय एप्लिकेसना नै एप्लिकेसन्स एप्रुभ जाबाय, बाव एप्रुभ देखायदों। ओमफ्राय नैबाव ट्रेक स्टेटासआव थांनानै देखायनोसै आङो मा जानानै दङ। नैबेनो गासैबो डिटेल्स बियो। ओमफ्राय नैबाव नै एप्लिकेसन रिसिभ, माने जेब्ला आं एप्लिकेसन माबा होदोंमोन, साबमिट होदोंमोन, एप्लाइ खालामदोंमोन, बेनि डेटआ नै 12 अक्ट'बर 2023। ओमफ्राय बियो एप्रुभ जादों नै जुलाइ जागोन, बियो जुलाइ 29, 2024। होमबा 24नि माबायावसो जुलाइ मासावसो माबा जादों नै एप्लिकेसन सेंसुरिटिनि दान जादों बेवहाय। आरो दंबावो नै माखासे प्रसेस जाबाय नै बियो। ओमफ्राय आं मेसेजनिखौबो देखायनोसै एप्रुभ जानायखौ। दाना बेखौ क्लस खालामनोसै आङो। ओमफ्राय मेसेजाव थांदो डाइरेक्टनो 29 जुलाइ। नैबेनो मेसेजआ, नैबेनो नै your application nong
नैबे एप्लिकेशन नम्बर जाहैबाय फर कन्स्ट्रक्शंस अफ टॉयलेट अंडर स्वच्छ भारत मिशन ग्रामीण हैज बीन approved जाबाय नै the incentive will be provided in your given account after constructions and physical verifications of the toilet SBM माने स्वच्छ भारत मिशन जाबाय बियो एप्रुभ जाबाय नै दा बावैनो फैसा हाबसिगोन फैसाया माब्ला हाबो बेखौ बुंथ'नो हाया गभर्नमेन्टआ जेब्ला एनाउन्स होयो अब्ला जागोन माखासेया उनाव बानायनाय गोजा बे दाबो एप्रुभ जाथ'वाखै दाखालि बानायनायफोरा आं भिडिअ लाबोनाया आं सिगांनो बानायखानायमोन बियो जाय बिथांमोना दासिमबो बानायनो हायाखै बिथांमोननि थाखाय आं उनाव भिडिअ लाना फैगोन आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान दा भिडिअखौ नायनानै फैदों बिथांमोननो आं जोबनायाव मोनसे भिडिअ होनानै होगोन नङाबा डिसक्रिप्शनावबो थागोन बेनि लिंकआ नोंथांमोना बाव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन बे एप्लाइ खालामनायनि भिडिअखौ आं सिगां लाबोखाबायमोन बेनि भिडिअआ लास्टआव थागोन नोंथांमोना नायलायबानो जाबाय एप्लाइ खालामबानो जाबाय आरो जुदि बेखौ नायनानै मोजां बुजियाबा आं उनावहाय भिडिअ लाबोनो नागिरदों क्लियारनो बेखौ एसे नेथ'नो हागोन नोंथांमोना उनाव माबाफोर जायोबा कमेन्ट खालामबानो जाबाय आं रिप्लाइ होनो नाजागोन हानायमानि दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों थेंक इउ